खुलुमबाय आं दिनै जेएसपी एडभाइस 365 चेनेलनि जै नोंथांमोननिसिम मोनसे गोनां टपिक लानानै फैदों। बे टपिकआव आं नोंथांमोननो मोननैसो टिपाइसन होनो नाजानाय जादों। बे टिपाइसननि जै नोंथांमोना जाय खोथाफोरखौ मोगथाङाव सानाखै बेफोर खोथाफोरखौ बेस खालामनानै जोङो मा बेसादनि सायाव जों माबादि नोजोर होनानै माबादि खामानि मावनांगौ आरो माबादि सिस्टेमै जों जिउखौ खांनांगौ आरो बेफोर टिप्सनि जोहै जों जिउआव माखासे खोथाफोरखौ सोलोंनो हायो। बेफोरबादि जिउ खांनायाव मिथिनो गोनां माखासे टिप्सफोर दं, जाय टिप्सफोरखौ जोंनि बांसिन मानसिफ्रानो गुरुत्व होआ, गोसो होनाय नुनो मोना। जाय बेसादफोरखौ जों साफ्रोमबो मानसिया जिउ खांनायाव नांथारगौ आरो बेफोरखौ लानानै बेस खालामनानै जों खायसे खामानिखौ मावनायनि गोनांथि दङ। दा बेफोरखौ नोंथांमोना आं टिपाइसन होनो नाजानाय जादों। बे बेसादानो जाहैबाय डन्ट डिबेट उइथ 4 अप्शन। मोनब्रै बेसादजों जोङो मालाबाबो डिबेट जानो नाङा। बे बेसादफ्रा मा मा बेनि सायाव नोंथांमोनखौ आङो दिनैनि बे भिडिअनि जोहै नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जादों। डन्ट डिबेट उइथ 4 अप्शन। मोनब्रै अप्शनजों जों माने डिबेट जानो नाङा, नांलाय खमलाय जानो नाङा। बेखौ आं नोंथांनो फोरमायनो। सेथियावनो जाबाय उइथ ए इडियट, नैथियाव उइथ ए मेट, उइथ इउर गुरु, उइथ इउर पेरेन्ट। नोङो मोनब्रै जिरादजों नों माब्लाबाबो नांलाय खमलाय जानो नाङा। बे मोनब्रै बेसादानो जाबाय सासे जाम्बाजों नोंथाङा माबा मोनसे टपिकखौ लानानै नांलाय खमलाय जानो नाजायोब्लाबो बे सासे जाम्बानाव मोनदांनो हानाय गोहोआनो गैखाया नालाय, बे सासे जाम्बाजों नों मालाबाबो डिबेट जानो नाङा। मानोना सासे जाम्बानि खर' मेलेमा सासे मेलेम गैयै सुबुं बादि होननानै बुंनांगौ। मानोना सासे जाम्बा मानसिनि बिबेका सासे साननो हनो हानाय मानसिनि बादि बिबेक थाया, जायनि जाउनाव बियो आदा नांग्रां बाजै सिग्रां खोथाखौ लानानै बियो नोंजों नांलाय खमलाय खालामनो हागौ बा नोंनि इमेजखौ खहा खालामनो हागौ। बेनिखायनो बुंदों नोंथाङा मालाबाबो जाम्बा मानसिजों बा जाम्बि मानसिजों मालाबाबो नांलाय खमलाय जानो नाङा। आरो बेफोरबादि मानसिजों नों नांलाय खमलाय जायोब्ला नोंथाङा जिउ खांनायाव गोबां हेंथाजों फेस जानो गोनां जागोन। बेनिखायनो बुंदों मालाबाबो जाम्बा जाम्बि मानसिजों डिबेट जानो नाङा। आरो नैथियाव दं उइथ ए मेट, सासे फाग्ला सुबुंजों। सासे फाग्ला सुबुङा मा होनो, लाथिखौ थुंग्रि सिबबाथाय जेरैहाय लाथिखौ थुंग्रि सिबोबा गदा सुयोबा नोङो जेबो बेसादनि मोदोमाव एबा देहायाव खुन खालामनो हाया, फोनांनो हाया, थिग बेबायदिनो सासे फाग्ला सुबुंजोंबो नों मालाबाबो नांलाय खमलाय जानो नाङा। आरो बेफोरबायदि फाग्ला मानसिफोरजों नों नांलाय खमलाय जायोब्ला बेहा बिबेक गैया नालाय, गोसोबायदि सिखा मोनबा सिखाजों दाननो हागौ, रुवा मोनबा रुवा, अन्थाइ मोनबा अन्थाइजों खुबैनानै नोंथांखौ खुन खालामनानै नोंथांनि जिउखौबो खहा खालामनो हागौ। बेनिखायनो बुंदों मालाबाबो फाग्ला एबा फाग्लि मानसिफोरजों नांलाय खमलाय जानो नाङा। नोंथाङा जिउआव गोबां खहा जानो हागौ एबा मान सन्माना गैया जानो हागौ। बिनि उनाव नोंथाङा सेथियावनो बुंबाय आं सासे जाम्बा जाम्बिजों नांलाय खमलाय जानो नाङा। नैथियाव आङो फोरमायबाय सासे फाग्ला मानसिजोंबो जों नांलाय खमलाय जानो रोङा। आरो नोंथांनि गुरु, जेरै फोरोंगिरियानो जा, बबेबा मन्दिर मस्जिदनि गुरुआनो जा, बे गुरु बा नोंखौ फोरोंग्रा बा बोसोनथि होग्रा जिखिजाया थाखोनि गुरु, बेयो फोरोंगिरिबो जानो हागौ, बे बबेबा मन्दिर मस्जिदनि गुरुबो जानो हागौ। बेनिखायनो गावनिख्रुइ देरसिन लावसिन गुरुआ माबा मोनसे जाहोनाव बियो आबेगिक जानानै नोंखौ रायोब्लाबो, नोंखौ माबा मोनसे बुङोब्लाबो नों बे गुरुनि सायाव खर' दैखांनानै खोथा बुंनो नाङा। मानोना नों जायखौ गुरु हमदों बा आफा हमदों, बे मानसिनि बोसोनथि आरो बिथांनि आइडिय'लजिखौ मोजां मोननानैसो बे मानसिनि सायाव नोङो दिक्षा लायो एबा सोलोंथाइ लायो एबा धोरोमखौ आजावनानै लायो। बेनिखायनो सोरबा गुरुजोंबो नोंथाङा मालाबाबो नांलाय खमलाय जानो नाङा। आरो धोरोम शास्त्रआव बुंदों मालाबाबो गुरुखौ बदनाम होनो नाङा आरो गुरुनि एगेन्स्टआव खोथा बाथ्रा सावरायनो नाङा होननानै बुङो। आरो अब्लाना
नोङो गुरुनि खर' बारनाय जायो होननानै बुंदों। दा नोंथाङा मा होनदों? मोनब्रै बेसादजों मालाबाबो नांलाय खमलाय जानाङा। बे मोनब्रै बेसादा मा? सासे जाम्बा एबा जाम्बि मानसिजों, सासे फाग्ला फाग्लिजों एबा नोंनि गुरुजों आरो उइथ इउर पेरेन्ट। आरो बिमा बिफाया गोबां थाखोनि थानो हागौ। सोरबा बिमा बिफाया जाहैबाय नोंनि जोनोमगिरि। आनान गसाइनि सेथि मासियावनो बिमा बिफाया गसंनानै दङ। बेनिखायनो बिमा बिफाखौ नों सिबिनायाव माबा मोनसे खमि खालामदों नामा, खम खालामदों नामा? बे बिमा बिफानि फारसे नोंहा मावनो गोनां गोबां बिफाव थायो। मानोना बिमा बिफानि अननाय आरो खांनायावसो जों बे मुलुगाव जोनोम जादों। बेनिखायनो बिमा बिफायाबो आनान गसाइनि मासियाव जिरायदों। बेनिखायनो बिमा बिफाखौ गोजोनै लाखिनाय एबा बिमा बिफानि मोजां खामानि मावनानै बिमा बिफाखौ गोजोन होनाय आरो बोराय बुरि समाव बिमा बिफाखौ जों सिबिनायानो गावनि गथ' गथाय एबा फिसाजो फिसालाफोरनि मावनां हाबा होननानै जों मिथिगौ। बिनि अनगायैबो जों बैसो जानाय सुबुंफोरखौ जोङो अराय सिबिनांगौ। खैफोद आफोदाव बिथांमोनखौ जों मदद खालामनांगौ। बेनिखायनो बे टिभाइसननि गेजेरजों नोंथांनो आङो मोनब्रै बेसादजों नोंथाङा मालाबाबो नांलाय खमलाय जानो नाङा। आरो बे मोनब्रै बेसादा मा, बेनि सायाव नोंथांनो आङो फोरमायबाय। बेनो जाबाय सासे जाम्बा मानसिजों, सासे फाग्ला फाग्लिजों एबा नोंनि गुरुजों एबा बिमा बिफाजों। बे मोनब्रै टिप्सआव मख'नाय जों नोंथाङा मालाबाबो मा नांलाय खमलाय जानो नाङा। आरो बावहाय बे मोनब्रै टिप्स होनायनि जै नोंथाङा बेनि सायाव जुदि नांलाय खमलाय खालामोब्ला, माबा मोनसे गोरोन्थि मावोब्ला नोङो गोबां बिथिङाव सौदावनो हागौ। बेनिखायनो नोंथांखौ मोनब्रै टिप्स जों खिन्थानाय अपसनाव होनायजों नोंथाङा मालाबाबो नांलाय खमलाय जानाङा। सासे जाम्बा जाम्बिजों, सासे फाग्ला फाग्लिजों, नोंनि गुरुजों आरो बिमा बिफाजों। दा बेनि उनाव आरो नों मोनब्रै बेसाद दंबावो। बे मोनब्रै बेसादा मा? जाय बेसादखौ नों मालाबाबो लाजिनो नाङा। दा गिबियाव आङो मोनब्रै बेसादजों नोंथाङा मालाबाबो नांलाय खमलाय जानाङा, बेनि सायाव नोंथांमोना मिथिबाय। आरो दानिया जाबाय मोनब्रै बेसादजों नोंथाङा मालाबाबो मा जानाङा? पेस जानो लाजिनो नाङा। बे मोनब्रै बेसादजों लाजिनाङि बेसादा मा, बेखौ नोंथांनो आङो टिभाइसन होनो नागिरदों। बे मोनब्रैजों दालाजिलाय। सेथियाव जाबाय गोजाम सि गाननाय, नैथियाव गोरिब निखावरिफोरजों, बोराय बिमा बिफाजों आरो साननाय हनाय। मा होनदों? मोनब्रै बेसादखौ नोंथाङा दालाजिनोनो। नोंथांनि गाननाय जोमनाय, गोजाम सि गाननाय। खायसे मानसिया गावनि देहायाव गोदान सोखो मोखो टाइपनि गाननाय जोमनाय, दख'ना गस्ला ब्लाउस थायाब्ला गावखौनो खोब इनफिरियरिटि कमप्लेक्सआव भुगिनाय बायदि मोनो। जायनि जाउनाव बिथाङा सोरबा मानसिजों गोदान जि जोम गाननानै नुजाथिनो लुबैयो आरो गोदान जि जोम गैयाब्ला बे मानसिजों खाब जानो एबा बेजों मोगा मोगि जानो लाजिनायखौ जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरनि गेजेराव जों नुनो मोनो। नाथाय बे खोथाया जोंनि समाजनि थाखाय आनएक्सेप्टेबल। मानोना गाननाय जोमनायजों मानसिनि आखुखौ सिनायो, बेयो नंगौ। नाथाय गोदान गोदान गस्ला गामसा गानबानो दि मानसिनि आखुआ गोदान जायो एबा साबना हामना जायो, बे नङा। बेनिखायनो नोंथाङा माब्लाबाबो गोजान सि गानदोंब्ला गावखौनो गोरिब एबा गावखौनो लोरबां थाखोनि सुबुं होननानै मालाबाबो नोंथाङा साननो नाङा। बेनिखायनो नोंथाङा गोजाम ड्रेसब्लाबो नोंथाङा बे नोंनि ड्रेस गाननायनि एबा जि जोम गाननायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंनि देहायाव थानाय माखासे अंगफोरखौ खोबनानै लानो थाखाय आरो जोंनि देहाखौ मोनसे मोजाङै लाजिनायनिफ्राय होबथानो थाखायसो जों ड्रेसखौ गाननो गोनां जायो। बे ड्रेसा गोजामानो जा, नोंहा मैला गैयै बा गोजामब्लाबो साखोन सिखोन बेखौनो सुनानै मोजाङै गानोब्ला बेजोंनो नोंथांनि आखुथाया मोदानसारो आरो बे गाननायनि जोहैनो नोंथांनि आइडिय'लजि फिल'सफिखौबो मिथिनो हायो। आरो जायफ्रा थाखा फैसा गोनां बिथांमोनाथ' मालाय सोखो मोखो टाइपनि बायदिसिना दाम गोसानि दख'ना गामसा ब्लाउस लंपेन्ट गानगोन। नाथाय नोंनि न'खरनि जि
इक'नमिक कन्डिसन रांखान्थियारि हाल-साल बे हाल-सालखौ नायनानैसो नोंथाङा मा नोंनि न'खरनि मेंटेनेन्सखौ नायनांगोन आरो केपासिटिनि सायाव बेस खालामनानैसो नोंनि जिखिजाया मुवा बेसादफोरखौ बायनांगोन जानांगोन लोंनांगोन एबा ड्रेस पातिफोरखौबो गाननाय जोमनायफोरखौबो मेंटेन खालामनो गोनां जायो। बेनिखायनो नोंथाङा माब्लाबाबो गोजाम सि गानबानोदि गावखौ गोरिब थाखोनि बा गावखौ जेबो गैया होननानै सिनायथि होनाय जागोन बेखौ दा सान। मानोना इंराजियाव मोनसे खोथा दं, गाननाय जोमनायजों मानसिनि आखल आखुखौ जों नुनो मोना। थामहिनबा जोंथा मागथा ड्रेस गाननायजों। बेनिखायनो बुंदों फाइन ड्रेस डाज नट मेक ए जेन्टेलमेन। थारमाने सोखो मोखो समायना गाननाय जोमनाया सासे मानसिखौ जेन्टेलमेन सोद्रोमथि गोनां दिन्थिया। बिनि गाननाय जोमनाय बेबहार पाति थामहिनबा आखु दिन्थिनायनि जोहैसो बिनि जि सुबुंस्रिखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो गोजाम सि गाननो मालाबाबो नोंथाङा लाजिनो नाङा। बे जि जोमफ्रा खालि साखोन सिखोन नोंनि देहायाव जाहाथे माबा मोनसे भाइरास हाबनो हाया बा जिनिर गोनां जाया, थेवब्लाबो नोंथाङा बे गोजाम जिखौनो नोङो गोदाननि भाब होनानै नोंथाङा गानोब्ला नोंनि जिउआव मोनसे रंजानाय बा फुर्ति मोनगोन। आंहा थाखा फैसा गैयाब्लाबो आङो बे गाननाय जोमनायजोंनो आं गावखौनो गाव मोनसे सुबुंथिनि महराव सोलायनो नाजागोन आरो बिनि जोहै आं गावनि आखल आखुखौ सुबुंनो दिन्थिनो नाजागोन। बेफोरबायदि साननानै नों गावखौनो गोजाम सि गानदोंब्लाबो गोदान सि गानदों बादि साननानै नों खामानि मावोब्ला नोङो नोंनि मावनो गोनां हाबाफ्राव नों थुलुंगा मोनगोन आरो नोंनि साननाय मावनायनि जोहै नोङो गावनि जि मडेलिटि बा गावनि साननाय हनाय मावनाय दांनायफोरखौ नोङो दिन्थिनो हागोन। बेनिखायनो मालाबाबो गोजान सि जोम गाननो दालाजि। बिनि उनाव दं गोरिब निखावरिफोरजों नोंथाङा दालाजि। थारमाने गोरिब निखावरिफोरखौ खायसेया ओरैबायदि सानो थाखा फैसा गावहा दङबा धोन दौलत दङबा बारि बागान दालान न' दङब्ला खायसे मानसिया ओरैबायदि गं गोनां जुनादफोर बायदि आखु दिन्थिनायखौ जों नुनो मोनो। थाखायानो बिनि जिउआव गासैबो आरो थाखानि जोहैनो गाव दिनैनि सेप्टारसिम दिनै गारि घरा न' बां दालान टाउनाव न' बां बायदिसिना मुवा बेसाद गावनि न'खरनि धोन दौलत लाइ लथरखौ लानानै खायसे मानसिया खोब गोग्गानायखौबो जोंनि समाजाव नुनो मोनो। नाथाय जोङो धोन दौलत थाखा फैसाखौ लानानै गोग्गानाय जि मानसिनि साननाय बेयो सासे गोग्गो आखुनि एबा गोग्गो सावस्रिनि गोग्गो मोन्दांथिनि सासे सुबुं जानो नाङा। मानोना थाखा फैसाखौ जोंनो जोंनि नांनाय मुवा बेसादखौ बेसिक निड्सफोरखौ बायनो एबा माबा मोनसे मुवा बेसादखौ सोलाय सोल' खालामनानै जों मोननो थाखाय बे बुहुमाव थांना थानो थाखाय बेखौ सोदोमस्रि मोननायनि उनाव बे थाखा फैसाखौ माबा मोनसे मुवा बेसादखौ सासेनाव गैयाबा सोरनिफ्रायबा बायनानै लाबोनानै जाहाथे न'खर मेनटेन खालामनो हायो आरो न'खर मेनटेन खालामनायाव थाखा फैसाया गोनांथि बिफाव लायो। थेवब्लाबो थाखा फैसा दंब्लानोदि नों गावखौ गेदेर गोलाव आरो गावखौनो गाव अल इन अल होनानै साननानै लायोबा खोब गोरोन्थि जागोन। मानोना थाखा फैसाया जोङो संसार सालायनायाव बेखौ नांगौ, नाथाय बेखौ लानानैनो नों बांद्राय दिन्थियोब्ला नोंथाङा समाजाव सुबुंफोरजों गोरोबनानै थांनानै थानायाव गोबां बिथिङाव नोंथाङा सौदावनाय फैगोन। बेनिखायनो नोंथांखौ मा बुंदों, गोरिब निखावरिफोरजों थाफानो जाफानो लोंफानो दालाजि होननानै बुंदों। मानोना बिथांमोनाबो नोंथां बायदि बा धोनिफोर बादिनो सासे सुबुं आरो जाय सुबुंखौ धोनिखौ जि आनान गसाया सोरजिदों गोरिब निखावरि फाग्ला फाग्लिखौबो बे मानसियानो सोरजिदों। बेनिखायनो जों ससियेल एनिमेल हिसाबै जों सुबुं समाजाव फैनानै जों जाहाथे गासै थाखोनि सुबुंफोरजों जोङो माब्रै जों खौसेथियै थांनानै थानो हायो आरो समाजखौ माब्रै गोग्गो गोथारै लाखिनो हायो बेखौ बेस खालामनानैसो जों खामानि मावनांगौ। बेनिखायनो मोनब्रै बेसादजों नोंथांखौ दालाजि होनदों। सेथियाव नोंथाङा मा गोजाम सि गाननो नोंथाङा दालाजि होननानै बुंदों। नैथियाव मा गोरिब निखावरिजों थाफानो जाफानो लोंफानो नोंथाङा मालाबाबो दालाजि होनदों। मानोना गोरिब निखावरि मानसिफ्राबो नोंथां बादिनो सासे सुबुं आरो बेनावबो इसोर हरनाय साननो हनो हानाय गासैबो अंगजों लोगोसे बिबेका बेनावबो दङ। बेनिखायनो गोरिब निखावरिफोरजों नोंथाङा थाफानो जाफानो लोंफानो एबा खामानि दामानिफ्राव मावफानो मालाबाबो दालाजि होननानै बुंदों। बिनि उनाव मा होनदों, बोराय बिमा बिफाजों खायसे बिमा बिफाखौनो मा होनो
बिमा बिफाया जाबाय जोंनि जिउनि मोनसे सिबिनां आनान गसाइ एबा मठ मन्दिरफोर बादि बिसोरखौ जों सुखुआव लाखिनो थाखायसो जोंनि जोनोम आरो बिथांमोना गावसोरखौ इयुनाव बोराय बुरै समाव सुख सान्थियै रायजो जानो थाखाय गथ' गथाय खाङो आरो गथ' गथाया जाहाथे उनाव देरनानै लावनानै गोरों गोरा जानानै गावनि बिमा बिफाखौ जाहाथे गोजोनाव लाखियो खैफोद आफोदाव रैखाथि होयो उन बुब्लिफ्राव गाव सोलिनो हायि बुब्लिफ्राव जाहाथे गावनि सोरजिनाय बे बिबारफोर बायदि गथ' गथायफ्रा जाहाथे गावनि बिमा बिफाखौ बोखांहैफिना आरो बिमा बिफानि सुखु दुखुनि मोनसे लोगोरि जायो। बेनिखायनो नोंथाङा मालाबाबो बिमा बिफाया सोलोंथाइ गैयाब्लाबो दा बिमा बिफाया माबा मोनसे जाहोनाव डिग्री साख्रि बाख्रि गैयाब्लाबो नोंथाङा साख्रि बाख्रि गोनां जायोबा थाखा फैसा सोरजिनो हानाय मानसि जायोब्ला नोंथाङा गावनि बिमा बिफाखौ बिमा बिफा होननानै समाजाव एबा नोंनि लोगो दिगोफोरनो खिन्थानो हानाय जानांगोन। बेसो गोग्गो सासे सुबुंनि सिनायथि। जों समाजाव नुनो मोनोदि खायसे गाव गिदिर गोलाव जायोबा लेक्सारार प्रफेसार IAS IPS बा गिदिर गोलाव साख्रि मावनानै दालान न' लुयोब्ला मा टाउनाव मायोबा गावनि बिमा बिफाखौनो मानसिफोरनि सिगाङाव आफा आइ होननानै सिनायथि होनो लाजिनाय जोंनि सुबुं समाजाव नुनो मोनो। नाथाय बियो बिबेक गैयै सासे सुबुं बादि आरो जाय सुबुङा आनान गसाइ हरनाय बिबेक बे बिबेकखौ खोमाना लानाय सासे फाग्ला सुबुं बादि होननानै जों बुंनांगोन। मानोना गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ सोरजोंबा सिनायथि होनो लाजिनाय एबा बिमा बिफा बेनो आंनि बिमा बिफा होनना सोरनोबा आइडेन्टिफिकेसन होनो लाजिनाय बेफोर खोथाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव खोथा। आरो बेफोरबादि आखुनि मानसि दंब्ला नोंथाङा बे भिडिअखौ नायनायनि जै नोंथाङा थाबैनो नोंथांनि साननाय हनायखौ सोलायनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। बेनिखायनो नोंथाङा बोराय बिमा बिफाजों थाफानो जाफानो लोंफानो बा खैफोद आफोदाव मदद खालामनो आरो गुबुनफोरनो नोंनि बिमा बिफाखौ बिमा बिफा होननानै दिन्थिनो नोंथाङा मालाबाबो दालाजि। नङाब्ला नोंथाङा आनान गसाइनि सेराव नोंथाङा माब्लाबाबो नोंथाङा निमाहा मोननाय नङा आरो नोंथांनि जिउआव जेसेबां थाखा फैसा सना रुफा धोन दौलत आरजियाथों मानो नोंथांनि थाखा फैसाया थैनायनि उनाव नोंथांजों थांफाया। थाखा फैसाखौ जों आरजिनो हायो सोरनोबा होनो हायो नाथाय नों थैनायनि उनाव बे थाखा फैसा धोन दौलतखौ गोबानानै लांनो हाया। बेनिखायनो नोंथाङा धोन दौलत थाखा फैसाखौ लानानै मालाबाबो गोग्गानाङा आरो गावनि सिबिनां बिमा बिफाखौ सिबिनो जोथोन लानो मालाबाबो बावनो नाङा एबा बिमा बिफाखौ बोराय समाव नोंथाङा मदद होनायाबो नोंथांनि मावनो गोनां बिबान। बेनि उनाव दङ बोराय बिमा बिफाजों नोंथाङा मा थाफानो जाफानो लोंफानो दालासि होनना बुंदों। बेनि उनाव नोंथाङा मा साननाय हनायाव खायसे ओरैबायदि मानसि दं सोरबा रुवाथि थानानै दाहोना थानानै बखालि थानानै सोरनिबा न'खराव थाखा फैसा गैयिनि जाउनाव गावखौ गायसननो थाखाय बा बिमा बिफाखौ सुख सान्थियाव लाखिनो थाखाय गावनि गांनाय उखैनायखौ डमिनेट खालामनो थाखाय दबथायनो थाखाय सोरबा सोरनिबा अननायनि साया सायख्लुमाव एबा सोरनिबा आथिङाव सरन लानानै खामानि मावनो गोनां जायो। बेफोराव खायसे मानसि ओरैबायदि मानसि दं सोरबा BA MA फरायनाय मानसि सोरबा 6 7 बा लेखा रोङै मानसिफ्रा बा दाहोना रुवाथि थाग्रा बा सोरबा गाहाय थाखोनि सुबुंफ्रा खाब जानो बाथ्रा रायलायनो लाजिनायखौ जों नुनो मोनो। खायसेया गावनि बुंनो गोनां खोथाफोरखौ मोन्थायफोरखौ बिनानै लानो एबा खायसे खोथाफोरखौ बुंफ्रुनानै लानो गिदिर गोलाव मानसिजों लाजिनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बियो जोंनि थाखाय मोजां लैखोन नङा। नोंथाङा माब्लाबाबो साननो नाङा दि गिदिर गोलाव बा BA MA डक्टर प्रफेसार IAS IPS जाब्लानो दि मानसिया खोब गिदिर जायो बे नङा। नाथाय माबा मोनसे इसोरनि अननायाव बा बिमा बिफानि अननायाव बियो सासे गोग्गो सुबुं जानो हादों बा थाखा फैसा गोनां मानसि जानो हादों बा गावनि नाजानायजों जानो हादों। बिदि होननानै जायफ्रा गाहाय थाखोनि सुबुं बिसोरोदि सोरबा गिदिर गोलाव मन्त्रि MLA बा गिदिर अफिसारफोरजों गिदिर मानसिफोरजों गावनि साननाय हनायखौ दिन्थिनो बा लाजिनांगौ बा गावनि मोन्थायफोर बिख'नांगौ बुंनानै लानो लाजिनांगौ बे नङा। नाथाय नोंथाङा मालाबाबो नोंथाङा मा साननाय हनायखौ गेदेर मानसिनि सिगाङाव दिन्थिनो नोंथांनि रोंनायखौनो होन नोंथांनि साननाय हनाय बायदिसिनाखौनो होन बेफोरखौ नोंथाङा जाबादि नोंथाङा संसाराव जोनोम लानानै जाबादि आखु दिन्थि जाबादि सोलियो बेफोरखौबो नों गेदेर मानसिजों बेफोर आखु दिन्थिनायखौ नोङो सोलाय सोल' खालामनायनि जोहै नोंथाङा मा होनो हायो। बेनिखायनो
नोंथाङा साननाय हनायाव नोंथाङा दालाजि होननानै बुंदों। दा गोजौआव सावरायनाय खोथाफोरनि जोहै जों गोबां खोथाखौनो मिथिनो हाबाय। दा गोजौआव होनो मोनब्रै बेसादजों नोंथांखौ मालाबाबो नांलाय खमलाय जानो नाङा होननानै बुंदों। बे मोनब्रै बेसादा मा बिनि सायाव आं नोंथांमोननो टिपाइसन होबाय आरो बे मोनब्रै बेसादजों मालाबाबो नोंथांखौ राव दान्थेलायनो नाङा होननानै बुंदों। बे राव दान्थेलायनो नाङि बेसादखौ फिन नोंथांखौ आङो गोसोआव लाखिनो थाखाय खेबले खेबले बुंफिननाय जादों। मोनब्रैजों दा राव दान्थेलाय। बे जाबाय सासे जाम्बा जाम्बिजों, सासे फाग्ला फाग्लिजों, नोंनि गुरुजों, बिमा बिफाजों। बे मोनब्रैजों नोंथाङा मालाबाबो नांलाय खमलाय जानो नाङा। आरो मोनब्रैजों दा लाजिलाय। बे मोनब्रैजों लाजिलायै बेसादफ्रा मा बिनि सायावबो आङो सिगाङाव नोंथांनो सावरायखाबाय, थेवबो नोंथांखौ मिथिहोनो थाखाय आं फिन टिपाइसन होबावबाय। मोनब्रैजों दा लाजिलाय बे जाबाय सेथियावनो गोजाम सि गाननाय, नैथियाव गोरिब निखावरि लोगोजों, थामथियाव बोराय बिमा बिफाजों, ब्रैथियाव साननाय हनायजों। दा आं नोंथांनो बे मोनब्रै टिपाइसननि जोहै नोंथांमोननो गोनां खोथाफोरखौ फोरमायथिबाय। नोंथाङा जाहाथे बे गोजौआव खिन्थाबोनाय माखासे अपसनफोरखौ मानिनानै नोंथांनि जिउ खुंनायाव बेखौ बाहायोब्ला नोंथाङा सासे गोग्गो नोगोरारि जानो हागोन। लोगोसेयावनो सुबुं समाजा नोंथांखौ मा होनगोन, सासे आइडिय'लजि फिल'सफि एबा फिल'सफार होननानै सानगोन आरो नोंथांखौ सासे गोग्गो सुबुं आरो साननो हनो गोरों सुबुं होननानै समाजा नोंखौ गोबाना लागोन। आरो जाय सुबुङा बेफोर आखल आखुफ्रा थागोन, बे आखल आखु थानाय सुबुंखौ निफ्राय साफ्रोमबो मानसियानो सोलोंनो गोनां दं। आरो बे भिडिअखौ साफ्रोमबो मानसिया मिथिनो थाखाय नोंथाङा अननानै बे भिडिअखौ नोंथांनि भागि गुस्थि थामिनबा लोगो दिगोफोरनो दैथायहर, जाहाथे बे मोनब्रै अपसनजों जोंनि समाजाव थांनानै थानायाव एबा जोङो लांलाय लाबोलाय मोनसे गियान सोलायनायनि बिथिङाव जों मा गोबां बिथिंखौ जोङो होलाय लालाय होनायनि गेजेरजों जों गोबां सुबुंफोरखौनो जों सोलाय सोल' खालामनो हागोन आरो बिथांमोननि साननाय हनायफोरखौ जों सोलाय सोल' खालामनो हागोन। जायनि जोहै जोंनि बर' समाजा बेफोर खोथाफोरखौ मोनथिनानै जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा गोबां खोथाखौ मिथिनो हागोन। आरो बे आं खिन्थानाय बायदि खोथाफोरखौ नोंथांमोना गोसोआव लानानै नोंथांमोननि आखल आखु साननाय हनायखौ दिनैनि गेजेरावनो सोलायनानै नोंथाङा जाहाथे सासे गोग्गो नोगोरारि आरो सासे समाजनि मोनसे जोलै हिसाबै नोंथाङा गावनि आखल आखुखौ दिन्थिनो हायो। आरो बेफोरखौ लानानै नोंथांनि इयुन जोलैफोरनो माखासे होलांनो गोनां खोथाफोरखौ नोंथाङा बे टिपाइसननि गेजेरजोंबो नोंथांनि गथ' गथायखौ एबा नोंथांनि बिब' बिनानावफोरखौबो सोलायनायनि बिथिङाव बे मोनब्रै बेसादजों दा नांलाय आरो मोनब्रै बेसादजों थाफानो जाफानो लोंफानो दालाजिलाय होननानै फोरमायखाबाय। बिनि सायाव नोंथांमोना भिडिअखौ खेबले खेबले स्किप खालामाबासिनो नायबाय थाब्लाबो खोथाखौ मिथिगोन। आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना आंनि बे भिडिअखौ एबा गोदान भिडिअखौ आपडेट मोननो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामना ला आरो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे नोंथाङा अल नटिफिकेसनखौ दाबायना ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांनि खाथियाव अराय सौहैनो हायो। मिजिंथिबाय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गोबां खोथाखौ मिथिनो हागोन। आरो जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम आंनि फिन अननाय सिबिनायखौ हरनानै दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।